फ्रेन्ड साइटिंफोराव मोजाङै थोरसि आं दहायनो दहायनो थोरसि लथाखौ सुना दोनखादोंमोन खानथौ गोसोम मानो लाबोखो पे खालामदो नै आब' स्प्रिट फोरान लाबोआखै आङो राननोसो लाबोदों राननो मा राननो एखा गोसोम माबाया अरलायबाय ओमफ्राय दहायनिफ्रायनो मोदोम नोंसो सिख'दों आंसो सिख'दों आं जोंनिफ्राय फार्स्ट होनो जागोरदों आंखौबा सहायनो हाया दै खबा सिखा रुवाजोंसो दे आंना जानायालाय एसे एनै दावराव जाखायो गाबोन बावफिनगोन फैदो सानैबो